आरो जाय मानसिया इसोरनि हाबा मावनानै अभिषेकआव दङ बे मानसिया जाय जायगायाव थांगोन बे जायगानि एरियानि थासारियानो सोलायखायो। जाय नखराव नोङो थांगोन इसोरनि हाबा मावग्रा मानसिया जुदि अभिषेक दङब्ला बे नखराव जुदि गाज्रि कन्डिशनाव दंब्लाबो बे नखरा लुखांजागोन बोखांजागोन। बे जाहैबाय नोंनि बोलो नङा, नोंनि गियान नङा, नोंनि एक्सपिरियेन्स नङा, बे जाहैबाय इसोरनि शक्ति। दिनै गोबां मानसिफोरानो इसोरनि हाबा मावग्राफोरानो एक्सपिरियेन्स दङ, नोंसोरलाय मैया दाखालिनिसो होननानै दिनै नेग्लेक्ट खालामनो नागिरो। नाथाय नोङो दारि मोनलांब्लाबो खर' फुरलांब्लाबो नोंनि सायाव जुदि अभिषेक गैयाब्ला नों जाहैबाय नोंनि एक्सपिरियेन्सजों नोङो मानसिखौ परिबर्तन खालामनो हाया। हालेलुया, प्रेज द लर्ड। जोङो फरायनि बाइबेलनि बेसेनखौ जिसयानि लिरनाय चैप्टर 10:27। उस समय ऐसा होगा कि उसका बोझ तेरे कंधे पर से और उसका जुआ तेरे गर्दन पर से उठा लिया जाएगा और अभिषेक के कारण वो जुआ तोड़ डाला जाएगा। अभिषेक के कारण, अभिषेकनि थाखाय, एनॉइंटिंगनि थाखाय नोंनि जिबनाव सैताना जेसेबां नोंखौ बन्धनाव दोना मानो, बेमारा नोंखौ जेसेबां समस्यायाव दोना मानो, एना एनिया जेसेबां नोंनि नखरखौ नारसिना मानो, नोङो पापनि बोलोनिफ्राय नोङो गनो नागिरब्लाबो गनो हायाखै जाया मानो, जेब्ला नोंनि सायाव अभिषेकआ फैगोन, इसोरनि गोथार जिउनि बोलोआ फैगोन, अब्ला नोङो बे गासै हमथाजानाय बन्धननिफ्राय नोङो उदांस्रि जानो हागोन। जेब्ला अभिषेकआ नोंनि जिबनाव फैगोन अब्ला नोङो सोलायनो हायाखैब्लाबो नोङो सोलायनो हागोन। जेब्ला नोङो गाज्रि लामाजों थाबायदों, मोजां जानो हास्थायो, नाथाय नोङो गिर्जा थांब्लाबो, आरज खालामब्लाबो, बाइबेल फरायब्लाबो नोङो दिनै मोजां जानो हायाखैब्ला नोंनि जिबनाव अभिषेक नांगौ। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै बाइबेलनि बोसोनखौ नायोब्ला जोङो नुनो मोनो जिसुआबो मोदोम महरै फैनानै दिनै अभिषेकआ जेब्ला बिनि सायाव फैबाय आरो गोथार जिउनि बोलोजों बियो मोजां खामानिफोर मावबाय होनदों आरो जब्राफोरखौ सोखाबाय आरो मानसिखौ बोखांबाय होननानै बुंदों। थोनहर जानायनि 10:38 लिरनाय दङ। जिसुआनो इसोर जानानै जुदि अभिषेकजों आबुं जानांदोंब्ला दिनै नों आरो आंहा जिसुखौ फोथायग्रा जानानै जिसुआ जेरैबायदि अभिषेकजों आबुं जानांदों, नों आरो आंहाबो गोथार जिउनि बोलोजों आबुं जानांगोन। हालेलुया, प्रेज द लर्ड। आरो जेब्ला अभिषेकनि बाथ्राखौ बुङो, अभिषेकआ मोननै रोखोमै फैयो। मोनसेया जाहैबाय इसोरा डाइरेक्टलि समाव जोंखौ अभिषेकखौ होनानै बियो बाहायो, आरो समाव नोंनाव अभिषेक गैया, इसोरनि बोलो गैया, पावार गैया, एनॉइंटिंग गैया। बे एनॉइंटिंग गैयै मानसिफोरा एनॉइंटेड मानसिफोरजों थाफायोब्ला एनॉइंटिंगआ फैयो बिनि जुगिदि। इसोरा माखासे बोरखौ डाइरेक्टलि नोंनो होयो, नाथाय माखासे बोरखौ इसोरनि अभिषेक दासफोरनि जुगिदि होयो, आरो माखासे बोरखौ इसोरा गावनि सोरगिग्रा धोरोमिया बिमा बिफानि जुगिदि बोरखौ रिलिज खालामो। हालेलुया। गोबां मानसिफोरा साननो हागौ आं जिसुखौल' फोथायो, आं रावखौबो फोथाया संसारनि इसोरनि हाबा मावग्राफोरखौ, दासफोरखौ। नों जाहैबाय जिसुआ जायफोरखौ नोंनो होनो हायो बेखौल' मोनगोन, नाथाय इसोरनि दासनि जुगिदि जेरैबायदि बोरखौ नोंनो होनो नागिरदों बे बोरखौ नोङो नाजावनो मोना। दिनै आं जुदि मिनिस्ट्रियाव थाबायदोंब्ला आंनि जिबनावबो सोरबा आंखौ आत्मायाव खेवनानै होदों, आंखौ खर' आखाइ दोननानै आरज खालामदों आरो आंनि थाखाय ब्लेसिं बिनानै होदों, आरो बे बेक्तिया जेब्ला आंखौ अभिषेकजों सुफुंदों अब्ला आं दिनै मिनिस्ट्रियाव आङो गसंनो हादों। प्रेज द लर्ड। एलाइजाया नाबिमोन, एलिसाया बिफानि न'आव थानानै हालौग्रामोन, नाथाय एलिसाया एलाइजाजों थादोंमोन, बिजों सोलोंदोंमोन, आरो एलाइजानाव जिथु आशीर्बादा दङ बिखौ बियो नाजावदोंमोन जेब्लासिम मोनाखै। बिनि उन उन थांनानै जेब्ला बियो बिनि अभिषेकखौ बिबाय, नोंनियाव जेसेबां दङ बिनिख्रुइ डाबलसिन आंनो नांगौ, अब्ला एलाइजाया बुंबाय इसोरनि इच्छाब्ला जाथोंसै होनबाय। आरो जेब्ला अभिषेकआ फैयो अब्ला एलाइजाया जेसेबां सोमोनांथाव इसोरनि महिमाखौ मावदों, एलिसाया बिनिख्रुइ बांसिन सोमोनांथाव इसोरनि महिमाखौ देखायनो हादों। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै नों आरो आंहा अभिषेकखौ इसोरनि दासनि जुगिदिबो मोननो हायो, आरो खायसे मानसिया जुदि फोथायनायाव गोख्रोंब्ला, इसोरजों नाजावजाथाव जायोब्ला हारसिंबो मोनगोन, थेवब्लाबो नोंखौ दै लुग्रा मानसि नांगौ। हालेलुया, प्रेज द लर्ड। हासार होग्रा मानसि नांगौ। बिफाङा हारसिंनो गायनानै दोनब्लानो जाया, हाग्रा फोसाबनानै होग्रा मानसि नांगौ। आरो इसोरा दिनै बे संसाराव दोनदों गावनि अभिषेकखौ, जाहाथे गावनि मानसिफोरनो राननानै होनो हायो।